आथिखालाव सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि आइजोफ्रा बायदि बायदि गाज्रि बिथिंफोरखौ नोजोर होनानै बेनि सायाव ओनसोलनाङैनो बिमा बिफा आरो ओनसोलखौ मोजां खालामनो सांग्रांथियारि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मैयाबो जालाहा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय इन्दिरा MCLF आरो सापागुरि कक्लाबारि सांग्रां आइजो गौथुमनि बानजायनायाव सापागुरि ओनसोलाव गेदेरथार सांग्रांथियारि हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। बे गेदेरथार सांग्रांथियारि हानजा सुरनायाव इन्दिरा MCLF नि सिङाव थानाय मोनब्रै BCDCफोरनि गासैबो बिअ भिलेज अर्गानाइजेशन आरो गामिनि आइजोफ्रा एबा सेल्फ हेल्प हानजाफोरजों लोगोसे बेफोरजों सोमोन्दै गैयै आइजोफ्राबो ओनसोलनि मोजांनि थाखाय गोसो गुदुङै सांग्रांथियारि हानजा सुरनायाव बाहागो लाफैनायखौ बिथांमोना फोरमायहरदों। लोगोसेयैनो बेफोरबादि फुजा मेलाफ्राव जौ जुवा होनायखौ होबथानाय, फुजा मेला गोबाव सम लाखिनाय, थिर खेला, ड्राग्स गांजा, आइजो लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय नांथाबबाय थागोन होनना फोरमायहरदों। जोङो गावनो मावनो मोननानै आरो आइजोफोरखौ बेबायदि खुगाजोंनो स्ल'गान होनानै जों गौथुम हिसाबै जों जोबोर गावनो मोजां मोनदों आरोखि, गोजोननाय मोनदों। मैयानि दिनाव नुनो मोनदों गोबां आइजोआनो माहारियानो बे एवारनेस रेलियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव गुबैयै गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ सामलायनायाव माबायदि बिफाव लानांगौ? दा बिनि सायावबो जोङो मैयाहाय बुंनो नागिरदों। जों गावनि गथ' गथायखौ गावनि बिमा बिफायानो गावनि फिसाखौ बहा थांदों, मा जाहैदों, बबे खनायाव फरायसालिनिफ्राय फैदों, फैनानै बहाबो थांदों, सोरजों थांदों, मा जाहैदों, बिनि जेबो उदिस गैया। आनखि गावनि फिसाखौ बिमा बिफाया नोंसोरनि आमखाया बहा थांदों होनबाथाय मिथिया बहा थांदों होनना बुङो। दा बेबायदि बेलायाव जोंनि बिमा बिफानि एसे लेहेमखौ नुजायो। दा जोङो गावनि फिसाया बबेयाव थांदों बेखौ जोङो मिथिहोनो हानांगौ। दे जोङो गावनि फिसाया एबा बेबायदि बिमा बिफाया मिथिया जेला गावनि फिसाया बिमा बिफानो खोन्थायाबासिनो बियो थांदों, जों बेखौ बुजिनो हायो। दा बेखायनो बे बेलायाव जोङो गावनि फिसाया बबेथिं थांदों, सोरजों थांदों, माबायदि लोगोजों बबेयाव दंहैयो बेखौ जों बिसार लानाया बिमा बिफानि जोङो दायित्व बा न'खरनि दिथागिरिफोरनि दायित्व। दा बे बेलायाव जोङो सांग्रां, बेखायनो जोङो गथ' गथायखौ जों बयबो नोजोर ला होननानै जों मैया जोङो आइजोफोरनि खुगाजोंनो जोङो स्ल'गान होदों। आरो उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि देहा फालांगि खालामनाया जोंनि ओनसोलाव खोब बेबायदि बारा जादों। दा बे बेलायाव जों बेखौबो जोङो सांग्रांथि खालामनो थाखाय जोङो एसे बुंदों। आरो जोङो जेरावहाय जों बेबायदि घटना जादों, मैया सानसे दाखालि सानसे जाबाय, बे एसे आगोलाव बेबायदिनो सोरबा आइजोआ सिख्लाया बांगाल हौवाजों खारफानो नागिरनाय, जों बेखौबो थांनानै जोङो हाखु दाखु थांनानै जोङो बुजायहैदों। आरो बेबायदिनो सोरबा गथ'फोर जोङो बायदिसिना एसे एनै फिसा फिसौ माबा जायोब्लाथाय जोङो एसे एनै थांनानै सोरबा खबर होयोबाथाय जों बुजायहैयो। लाबाबो लायाबाबो जोङो बेबायदि बुजायबोनो नाजाबोदों आरो जोङो बुजायबोदों आरोखि। दा बेबायदिनो आं खोब गोजोननाय मोन्दों मैया इन्दिरा CLFनि सिङाव थानाय बै माखासे आइजोफ्रा एसेबां दोलै नोगोरै ओंखारबोनानै जे बेखिनि खामानिखौ जों जयैनो मावनो लानाय बेखिनि खामानिखौ जे एसेबां सापर्ट खालामनानै खामानिखौ मावनानै जाफुंहोबाय, बेखिनिखौनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं साबायखर बावदों। जोंनि जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय इन्दिरा CLF आरो सांग्रां आइजो गौथुमजों लोगोसे जिथुनाखि मैया एवारनेस रेलि लानाय जादोंमोन, बेखौ मोजाङै मोजां जाफुंलांदों होननानै आङो मिजिंथियो। दा जोङो माने जोंनि ओनसोलावल' नङा, गोबां जोंनि बर' एरियायावनो होन बा बेलेग एरियायावनो होन, बिदिनो गाज्रि जाथाय जानो नाङिफोरा जाबोगासिनो दङ, बारानिफ्राय बारा बांबोगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै जोङो जाहाथे इयुनाव जोंनि फिसा फिसौफोरा मोजां लामाथिं फैयो, बिनि थाखाय जोङो सांग्रां जानो थाखाय बेखिनि एवारनेसखौ लानाय जादों। जेरैहाय फुजा मेलायाव फुजाखौ जोङो फाथियो नंगौ, खिन्थु फुजा होननानै बुङोब्ला जोङो इसोरखौ जोङो दुगैस्रां लोबस्रां जोङो खुलुमनांगौ। नाथाय जोङो मा खालामो, इसोरनि मुं सिबिनायखौ लानानै जोङो खालामो मेला। खिन्थु मेलायाव मा थायो, गाज्रि माबाफ्रा थायो, बिदिनो जौ जुवा, बेफोर माने गाज्रि, इयुन जोलैनि थाखाय गाज्रि होननानै जों आइजो माहारिफ्रा नोजोर बोनानै बेखिनि खामानिखौ जोङो मावगोन होननानै आखायाव लादों। जाहाथे जोङो बेबायदि गेजेर गेजेर एवारनेस होबाय थायोब्लाथाय बेफोरबायदि गाज्रि हुदा लानाय, गाज्रि माबानाय
फोरा गोसोआव फैनाबो जानो हागौ बिनि थाखायनो माने जोङो सांग्रां आइजो गौथुम आरो इन्दिरा CLF लोगो नांनानै बेखिनि एवारनेसखौ लानाय जादों। नैबे बुब्लियाव नोंथांमोना खोब गोसो बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामाव गोसो होनायखौ नुनो मोनदों। इयुन समाव माबायदि गोसो होलांबाय थागोन? इयुन समाव होननानै बुङोब्लाथ' जोङो हानायखिनिखौ नाजागोन। जोङो मावा नङा एसे आगोलावबो जोङो मावबोदों जोंनि एरियायावनो बै दिहिरा होननाय गामियाव माने चाइल्ड मेरिजनिमोन बियो। हिन्जावसायाबो हाइ स्कुलाव फरायनायमोन क्लास 8आव, सेंग्रासाया HS फार्स्ट इयाराव फरायनायमोन। माने जोंनि गेजेराव बिमा बिफाफ्राबो ओरैबायदि दङ दासिमबो माने उन्दै बैसोआवनो हाबा हरनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरो। दा बे जाथायखौ जोङो मोनथिनानै जोङो थांनाय जादोंमोन। खिन्थु थांसेयावबो जोंखौ माने गामिनि रायजो राजायाबो बांद्राय माबा मोजां बेबहार खालामनाय जायाखै। जाहाथे बेबायदि खालामा इयुनाव आं बेखौ मिजिंथियो। जोङो बे खामानिखौ मावफुंनायाव जों साक्सेस जादों होननानै आं सानो माने साक्सेस जाखादों आरो जोङो। माने जोङो थानायावबो थांदोंमोन खिन्थु थानायाबो जोंखौ सापर्ट खालामाखै। मानो होननानै बुङोब्ला थानायाबो बुंदों एख' नंला न'आव लांफिनाबालाय माथो हाबा होथोंसै होनना बुंदों। नाथाय जोङो बेखौ मा खालामदों चाइल्ड प्रटेक्सन सेन्टाराव खबर हरनानै माने बिथांमोना मुसलपुरनिफ्राय गथ'फोरखौ हौवासाखौबो हिन्जावसाखौबो लानानै थांदों। बिनि उनाव बिमा बिफाखौ लेंहरबाय बिदिनो गावसोर रायलायलायनानै लाबोफिननानै दा गथ'आ हिन्जावसायाबो स्कुलाव थांफिनो हौवासायाबो स्कुलाव थांफिनो आरो बेखिनियानो। माने जोङो साक्सेस जादों होननानै जों सानदों आरो बेखिनि। बेफोरबायदि हाबायाव गार्जेन आरो रायजोआ माबायदि हाबाफोर लालांबाय थानांगौ, स्टेप्सफोर लालांबाय थानांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो? बेबायदि स्टेपआथ' होननानै बुङोब्ला दा जोङो बिमा बिफा हिसाबै फिसानि मोजांखौथ' जों बयबो हास्थायखानांगोन नङा होमबा। दा नोङो फिसाखौ जोनोम होदों जेब्ला गथ'खौ जेनेबा फुजा मेलायाव थांदों बबाव थांदों एसे खबर लानांगोन। कलेजाव थाङो ड्रेस गाननानै कलेज बेग लानानै, खिन्थु कलेजाव थाङालासे गथ'आ बबेयाव थांदों बेखौथ' जोंनि बिमा बिफाया नोजोर होफेरा। बेफोरखौ जाहाथे माने बिमा बिफाया नोजोर होयो आं बेखौ हास्थायो आरो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।